आरो बोर साबस्रिनाय दा रायजो राजा नोंथांमोन आंनिफ्राय नोंथांमोना जोबोद रोंखा-राखा नोंथांमोना रोंखागौ नोंथांमोना बुजिखागौ बैसागुआव मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय जोंनि जिहेतु गासैबो दंफां लाइफाङानो माने बिलाइ गोदान पुरुना बिलाइफोरा गोमोन बिलाइया सिरियो गोदानै माने बिलाइ सिरियो हिसाबै गोजाम गोदान जिनिसा थानाय हिसाबै जोंनियाबो मानसि महरै मागोनां रायजो नोंथांमोना जिरायनानै जाहाथे बिबुंथि लाखिनाय बिथांखौ जाहाथे सन्मान होनानै मोजाङै जिरायनानै खोनासङो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आरज गाबहरनाय थाबाय। रायजो राजा नोंथांमोन जोंहा फेमास जोंनिनो बर'नि नायल' जायल' सोरनिबा बिनानाव जागोन सोरनिबा बिब'